माथो जालायखो ओमफ्राय बिमा? जुरि होन आंखौ मिथिबायना? माथो गाज्रि गोदैनाय आङो? अब्लाबो आंखौ बेफोरबायदि गाबज्रिनाङा नोङो। आच्छा होमबालाय माबोरैथो गाबज्रिनांगौ जाखो? दे आरो होमबालाय सनाखौनो स्राय बुंसै आं। ओइ नोङो आंखौ बेफोरबायदि बुंनाङा नोङो जेबो बुंनाङा। गोसोब्रा माने आं जेरैखि गाबजाना। माथो जादों ओमफ्रायलाय? दहायनिफ्राय सिरि थादों जे ना रागाफोरा थिखिनियाव दावखोलायबाय नामा? आंनि रागाखौथ' माथो बुंनो, आंनि रागायाथ' जेब्लायबो थिखिनियावनो दावखोनानै थाबाय थायो दा। नोंखौ नुब्लानो माया मोदोमखायो दिनै। जानला माला औ बेखायनो रागा जोंफ्लांलाय लाङो आङो गोसोखांब्ला आरोना। देब्रा ओमफ्राय माइनाव जोंहा बेरायनोसै नामा सानजों आरोना? ओइयासो थांगोन आं गरम बोथोरफोराव बेरायनो थांहांबो जाया आङो। माने सानजों थान्दाफोर लोंहैनोसैब्रा जाया होमबा? ओहो जाथारनाय नङा। मानोब्रा सनु मानो? देब्रा माने दाथ' बोथोरा बिदि नालाय। बेनोसै जोंहा रायलायनोबो सम मोनगोन ना। होमबालाय दालाय सोरथो रायलायदों? आंनि बुहुत नामा? रागाफोरखौ दसे ब्रेक दोनथ'दोब्रा। माथो बेफोरलाय रागा जोंबाय थायो नोंलाय? रागाफोरखौथ' दोनथ'नो सानबायमोन आं सोरां, नाथाय मा खालामनो दाथ' आरो माथो जामारदों ओमफ्रायलाय? जानायाथ' गासैबो नोंनि थाखायनो जायो नङा होनबा? माथो खालामलायखो आंलाय? बेखौ बुङा मानो मा खालामाखै नोङो होननानै? ओमफ्रायथ' आंथ' सिरियैनो दंथ'योमोन माथो। खिन्थु सिरि थानो नोंनिया माथो फैफिनलायखोलाय? सोरबा माबा बुंदों नामा? औ बुंदोंथ' र' आरो। नोंथ' बुंदोंमोन जेलावसो दङ मायाया। आंनोथ' दोनना फैदोंमोन ना। एइसो बियो जेलाव दंबावोखाय। मा होनलाबायदों नोंलाय बेफोरखौलाय? नोंगौ जेलाव गैला बियो, जेलनिफ्राय बाहेरायाव फैबाय। मालाथो ओंखारलायखो बेलाय? नों मालाय बिखौ जेलाव दोनबाय थानो हागोन ना? हो? बायदि मानसिखौ जेलाव दोनबाय थानो हागोन नों सोरां? बे बिफायानो बरनलायबाय बियो। आरथ' मा? आंजोंसो डाइरेक्ट रायलायनो फैबावदों बियो। आंखौसो उल्था सिदा बाथ्रा बुंफैलायबाय बियो। मा सोरां? बे जाबाय नोंनि हिनजाव मोजाङा? माथो बुंफैलायखो बेलाय? नोंहा डिभर्स लानो नागिरदों, आंखौसो बायदिसिना बुंफैदों, हो? आरो आंथ' गावजों गोजान जानो नागिरखाबायना। नाथाय बियो मानियाखैना? हाथ थैलायखौनो बिसिस्रादो नोङो, मिथिबायना? गारथारनो। आंजों नङाबा बेजों आं बिदि गन्डगलखौ सोलिबाय थानो हाया। जेबो सिन्था खालामनाङा नोङो, जेबो खालामनो हाया बियो। आरो नों उनाव बेजों फिदिंजाबावगोन, मायाजों? जा सानबाय आरो। बे हिनजाव सासेजों आरो आं फिदिंजाबाय थाया। बाथ्राफोरा नंगौना नङाथाय, अब्लाबो दे आरो। जोंहा बाबु फिफा, बे मायानि बाथ्रायाव आरो दा गोजावसो नोङो, बुजिबाय? आंबो नोंनि मोजांनि थाखायसो बुंखादों, बुजिबाय? ओरैबा ओरैल' दाजासै आरोना नोङो, मिथिबायना? आंखौ फोथाय, आं आरो बिदि खालामलाना। जायखि जेखि खालामा मानो मायाया आंखौ आरो मोनफिनला बियो। मा खालामदों बियो? ओमफ्राय जोंखौ बेवहाय सोदेरनाङा सोरां, आंनि आबा सानखौ आरो आंखौ। नोंनि गोजान मालाबाबो थांखालाना आङो। नंगौना? माथो होमबालाय? दे आरो थाथों बियो माया, जोंखौ सानगोन ना। ओमफ्राय न'आवलाय मालाथो थांगोन? नोंसोर थांब्लाथ' थांगौना आङो। थांनो बायो आङो। माथ' आरो नोंसिनिफ्राय थांखायाना आङो। खिसारा, नङा होनलाय नोङो। माथो नों आंजों बिदि थाबाय थाब्ला सासे आलौनानै सेस जागोन, मिथिबायना? मेगनानो। माथो जानाय दंब्रा? गावनो मानसियानो मोजां जायाबा बिनि खोथाखौ रायलायनो नांलाब्रा, माथो रायलायबाय थानो। रायलाया नंबाबोथ' बेनो फैसनबाय थायोना गेजेराव। आरो बेजों लोगो हमहैबावगोन नोङो, मानो थांनो आंलाय? एसेबां गिनो नांला दे आरो जुरि, आंथ' आरो बेजों थांफिनला होनखाबायना। भेरि गुड, मोजांनि बाथ्रा। नङाब्लाथ' आंथ' नोंखौ बिनिफ्राय थाक्के मारके बिनिफ्राय बाहेरायावसो आउट खालामसिगौमोन। आच्छा। औ, नङाबालाय माथो। जों थानो गोसोब्ला जोंनिल' जानानै थादो सोरां, मिथिबायना? रावजोंबो लेनदेन लानो नांला। जागोन दे। ओमफ्रायथ' नोंजों थाबा गोसोआनो गोजोन मोनखायो देनाय। नङा माथो, नंखायबाखायनो। आंनालाय माथो गोसोफोरानो असान्थिसो मोनोसै नोंजों थाबोला। मानसियानो अयनायद्राय बुंखायो देनाय। औ, नोंबोथ' आरो माथो बुंबावनो नोंखौ आङो। जोंहाथ' ओमफ्राय हेपि थाफिनगोन ना? र' नायनो नांगोनसो, दाबो कनफार्म नङाना। नोंखौ एसे फोथायनो गोब्राब मोनथारसैहाय आङो, मिथिबायना सोरां? लास्ट खनसे फोथायनानै नायदोब्रा, आंथ' आरो बुंखाबायना नोंखौ। जागोन दे आरो। नोंसोरनिल' खादा आङो, मायानि नङाना।
दाथ' होमबा बाबा मोनसे थांसै आं। दे आरो होमबालाय आइयासो नोंखौ मायबा खामानि थिननो नागिरदोंमोन थांनाय मा खामानिमोनबा दे होमबालाय। आंलाय मानोथो गोसोखांबाय थादों बेखौलाय दिनै ओरैनोबाबो सोरांखौ दुखु होबासो मोजां मोनो दा आङो मानसि बुथारग्राखौनो बिदि गोसोखाङोना बेखौथ' जेसेबां हायो दुखुसो होनांगौ आङो आरो बिनि फुरा खानदानखौनो ओमफ्राय गोसोफोरालाय मानोथो सुखुवाखै होमबा आरोथ' दायो बियो जुरिजोंसो दङना दे आरो माया बिदि उल्थां फाल्थां सानब्लानो नोंनि साननायफोरानो जानाय नङा जेबो मोनसेल' खोथाखौ गोसोआव लाखि नोङो सोरांखौ नोङो बिदि मोजां मोननो हाया गाज्रि मानसिसो बियो आरो जेब्लायबो गाज्रियैनो थागोन मालायफोरनि गोसोजों गेलेग्रा मानसिसो सोर दुखु मोनदों सोर मा जादों बेखौ जेबो खाथिर खालामा नोङो सोरां गावनिया मोजां जाबानो जाबाय आरो गाव सुखै थानो हाबानो जाबायना नोंनिबा नों बायदि मानसियाथ' नरकआवबो जायगा दामोनथों अब्लाबो मानोबा सोरांखौ गोसोखांदों दिनै आङो सैमानि फिसा साला नोंनि थाखायनो बेफोरबायदि जानांगौ जाबाय आङो मिथिबायना सोरां दाथ' आरो थानो लुबैदोंना नोङो गावनि बिसि फिसाजों आरामैनो नै आइमाया हायसे ओंखामफोरा जानानै लाफैदो जाथ'ला दे आङै आमसायथ'ना आंखौ सोराङा खेबसेबो खबरखौनो लायासै दिनै दाख्लै एसेबां गाज्रि मोनबाय आरो आंखौ गायाबो जाया नङा जाबायानो हामानोथो गाज्रि मोना जानो दिनै आयै आंथ' सोरांखौ जे रागासो जोंनो ओंखारो आमसे मानोबा गोसोखांफ्लांबायबो थादों दिनै दहायबो मानसिखौ लोगो मोनगोन खोमा साननानै थांबाय आङो ओमफ्राय गैया जुरिखौसो लोगो मोनना फैबाय आंनोथ' फनबो हरखाया दालाय बहाथो हरबावनो बेलाय एसे बेबायदि गोरोन्थि खालामनानैलाय ओंखायनो बुंदों आइ हा नोंबो मोजां जादो आरो सिगां जाना थांनायफोरखौलाय हामाथो गोसोआव लाबाय थाबावनो नाङा आयै एथ' खस्थ' होग्रा मानसिखौ बिदि ओरैनो हगारो नामा नाथाय मा जाखोथाय आंनि गोसोआनो खस्थ' होनो सानो ओमफ्राय दुखुसो मोनफिनग्रा जादों दिनै नोंखौबोहाय एसेबां बुंदोंमोन बियो मिलायनानै थानो थिनदोंमोनबो नोंबोथ' मानियासैना नोंथ' बुंदों र' सोरां नों मायाजों थांफिनला जोंजों थाबाय थासिगोन होननानै नाथाय नोंनि गोसोखौनो बांद्राय फोथायनाय मोनलाय लांला आङो दायो आरो नों फिन खेबसेबाव सिगांनि बायदि गोरोन्थिखौनो खालामफिनोब्ला जोंखौ दायो बिदि आसा होफ्लानानै जोंनि साननायफोरखौ उनाव सिफायफिनोब्ला मोननै न'खरखौ नायनांगौआ गोरलै नङा दिनै सोरां लाया नङा मायाखौबो लाथारबाय नोङो दायो खम जारला जाबायना दायोबा आरो नोंसोरो माब्ला गोजान जागोन आरो मायाबा जायोना जाया आयै मा सानबाय थादों नोङो जेबो नङाथ' आबा मा साननो आंलाय ओमफ्राय आफाया बोरो थोरि आबा सोना गावनाबो खालि आफानो आइखौथ' जेरै गावहा बावबायसो खोमा नङा माथो नोंखौ मानो बावनो आङो होनब्लालाय माथो खालि बे सोरां मावजि बुन्दाखौल' गावहा गोसोखाङो आइखौबोथ' सों आबा सोना आंनि एखि सना बियो दासो बाहेरायाव थांदों आबैजों दं खोमा दा नायनाय आयै ओमफ्राय आफायाबो थांलाना जोंनिफ्राय आबैमोनहा थासिगोन बेबो दा मा होनबावनो आंलाय आबा थाङानो हनै नोमफाया होमबाथ' मोजां जाबायना आयै जेबो मोजां जायाखै दे आरो नङा बेजों जों थासिगोन नालाय बेखायनो आरो आंथ' मोजां मोनोना अब्लाबो बांद्राय हुदा खालामनानै दाला मिथिबाय बे मानसिया जेबो बिसास गैया दिनैनो दं गाबोन गैया बेफोरबायदिसो बियो आबा आंबो फोथाया नङा गोबां फोथायोमोन दिनै गोदोफोराय नाथाय आंनि गोसोखौबोथ' सिफायदोंना बियो आयै नाथाय बे मानसिया दायो सोलायबाय खोमा न' सायावथ' मोजां नुयो आफा सना नाथाय मालायनि गोसो सिंनि बाथ्राखौ बोरै मिथिलायखो गाज्रियाथ' एसेबांबो गाज्रि नङा दिनै अब्लाबो आं नोंखौ बुंखादों जाहाथे नोंबो उनावहाय दुखु दाजाथों आरो बिदि हुदा खालामनानै लानानै दुखु जाया माथो नों दंखायोना आंजों दालायथो ओं आफा सना ओं आंथ' जेब्लायबो थाखागोन नोंनि आइयालाय बहाथो थांनो नोंनि गोजानाव आयौ बोथोरानोथ' माबायदि जायो ने आबा
अखा हाबाबो हाद्रायो आरो सान्दुं दुंबाबो दुंद्रायो। आयै दिनैथ' आयंआ फैगोन होनदोंमोन आगैखौ लांफैनोनो ना माला सफैयोथाय? आगैया थांगासिनो मोनसिगोन आङो आरोबाव। बे जाबासोना गावहानो दावराव खालामनो हाखायो हारसिं। मादै दं, आं दं, आबै दं आरोथ' दालायथ' सासे दङना नोंनि नोम्फाया। आयै माथो खामानि मावग्रायाबो एसेबां स्ल'थार माथो नोंसोरलायो। लासै लासै मावगासिनो ना माथो आरोलाय। दे आखाइफोरा मोजाङै स्पिड माव आरो सोरां। आरो नङाबा बिखुनजोजों बुंजालायगोन नोङो। साला दे आरो सोरां जोंहा मोजाङैनो मावना होथार दे। उफाय गैया दे आरो गुमै दाथ' नों फैबाय जेला मावनानैथ' होनांखासिगोन खामानिफोरखौ। माथो अब्लालाय जिराय जिराय जाबाय थानोसै। इस बिदि नंद्रायाब्रा दाथ' आरो आङो मावखायोआनो माथो खामानिफोरखौबो। दे आरो आब' जोंहा गुमैया बांद्राय बादुलाबो नंखाया दा। इस बिगुमैखौ बाख्नायनायफोराबो। नै इलिसा मामि नोंना दादिया खामानिफोरखौनो मावख'नो हाया। ना मादै आंथ' दहायनो मावखांसिगौमोन। आदौ आरै मालायसो नुबाय सोरां खामानिफोरखौ मावखांबावसिगौसोमोननो दायो मावबोला। आयै आं मावगौमोन खामानिखौ। जागोन दे आरो लासै लासै जागोन ना बाबा। बिफाखौसो सापर्ट होलायलायो नामा फिसालायाबो। दे ना ओमफ्राय जुरि नोंबो मावफादो। आं दिनै मावफानायाव गैयाथ' आयाथ' आरो नोंसोरखौसो थिनखादों। गुमै दे जोंहा सानैजोंनो फोजोबनो हाखागोन ना खामानिखौ। माथो नानि जानो दं दा। आथ' नै जोंहा इलिसा मामिजों आंजों नायबायल' थानोसै। इलिसा आइ मादै जोङो इनियाबो फैनो होनदोंमोन दिनै। माथो ओमफ्रायलाय फन हराखै? इलिसाखौ लांफैनो नागिरदों न आब'? नोंखौलाय हरनाया हरदों ओं इलिसाखौनो लांफैनो नागिरदों। दा बेलासियावसो फैगोन नामाथाय। आइमोनाबोथ' आरो हजों खालि मोन्दों बियो मामि इलिसाबो गैयैखाय। औ मानोथो खालि मोना जानो दिनै? जोंबोथ' आरो सानदा जागियाबा खालि मोनो न आब'? बेखायनो थांथोंसै दे जोंबो लाखिथ'ला। ओमफ्राय मालाबा फैफिनबावलायगोन ने मादै? ओं सना ओं मालाबा फैफिनबावलायगोन। जोंबोथ' थांगोन ना? जोंबोथ' नोंसिनाव थांगोन दा सना ना सान्दाजा थांगोन ना आगै मोननाव? मादै आइखौ गाइखेर लायनो थिनहरनायाबो दाबो सफैयासै। दा आरो आलासिफोरा फैबा माखौ साहा फुदुंना होनांगौ दिनै? लाल साहाबाबो जायोना माथो जानाय दं बेयावलाय। जायो नामा बेफोरबायदि गावनि बिदा बिबाजै फैगोनावनो लाल साहा लोंहोनोसै नोंना? माथो जानाय दं न'नि मानसियालाय। नोंथ' एख' बुंनोनो नाङा सिरि था। दे आंहाथ' आरो बुंबानो दायखाना। जालायबाय बिसिनाबाथाय ना गुमै ना मादै? माथो होनबावनोब्रा नोमबोखौनोथ'। जेबो नङा दे गुमै। दाथ' मोजां मोनबायना सोरां? मा बिखुनजोनाव फैनानै थाफैनानै आराम जिराय जिराय मजा जानो सानदोंमोन नामा? है साला गासिबो खामानिखौनो मावजोब नोङो। दे आरो जागोन दे। औ आइखुनजोआबोथ' आरो गाज्रिब्लाबो अनखायो माथो आंखौलाय। बेखायनो खर'फ्रा गिदिर जालायथारबाय नामा नोंनिया? ओमफ्राय दादिनाथ' खर'आ गिदिर नङाना मादै? नंगौना सना? जानला माला बुङोना नोमादैयाबो। दादि नै मानसियानोथ' बहाथो थांलायखो बिलाय? सोरां सासेजोंसो थांलायबाय नामासै बिलाय? बिसासबो गैया दे बेफोरबायदि मानसिजों। मा थिक खुनु बिसास गैयाथ'। दासो न'आव दंमोनथ' माथो लोक्षि सारा मोनथिखागौमोन आं बिनि आखलफोरखौ। माथो जालायखो सनु? आरे बा बहाथो गोमायामोन मानसियालाय? नों आंखौ नागिरदों आरोना? सासेजोंसो नुजाना फैलायबाय। जायो नामा सोरबा दसे बाहेरायावसो थांनो मोनदों आंलाय। बेखौनो बिदि सानलायबाय नोंना? नों बायदि मानसिखौथ' आरो माथो बिसास ना सोरां? माथो खिन्थालाङाखै नों ओमफ्रायो? जेबोथ' बुंलाङाखै नोङो? बेखायनो आंहा बुंबाय आरो। आरे बाबा आंलाय आलासि फैगोन होननायखाय मेथाइसो लायदोंमोन दा। नों मेथाइसो लायदोंमोन?
माथो जानला मानला डाइरेक्ट बुंखायोना ओमफ्राय खिन्थालांबालाय माथो लस जागौमोन नोंहालाय दे आरो होमबालाय लाबो मेथाइया मिस्टि रसगल्ला गोसोमखौसो लाबोनांगौमोन इस जानायखौ बानायनाय ओं आलासि फैनायनि फैनाय जोंफोराबो मेथाइखौ स्राय जाखानांगौ आरो नोंनि अननायावनो स्राय जोंफोराबो मोनजासिगोनलाय आरो इस ओमफ्रायथ' आंखौ सन्देहल' खालामो नामा मा खालामनो नोंबो जाहैबाय खावला सिबला नालाय सन्देह खालामथावथाव मानसियानो लोखिसारा हिनजाव ओइ नोङो थुदो ओमफ्राय साहा फुदुंहैनोसै जोंफोरा नोंनो बानायदोब्रा आं मेथाइखौ राननोसै साहाखौ नों बनायदो आरो दे डाइलगानो लाजाखाया नङा होमबा दा मोनसे बारा होगोन दे आङो मेथाइखौ थुदो लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै माने आंनि हेल्थआबो बांद्राय मोजां नङा नालाय दिनै होमबा जों थांथ'दिनिलाय लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ'आव बाय बाय